हेलो फ्रेंड्स नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे दिनै ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन नै जों दा फिसालाखौ स्कुलाव दोनबोदों आरो स्कुलाव दोनबोनानै दा मा मावलाङो नायलांदो जोबजासिम भिडिअखौ नै गथ'खालाया स्कुलाव दोनबोदों आरो दा बे स्कुलाव मानसि फैजोबाखै नालाय नंखायनो लामायाव दसे थाथ'नानै दङ मानसि फैनायखौ नेदों। स' लोगोफोर आं नै दा थाइगिर फिथाइ लानो नागिरदों आरो थाइगिर फिथाइ बागानाव सफैबाय आरो बिमानैमोननि न' खाथियाव दा थाइगिर फिथाइ थाइथाम थाइब्रैसो लांगोन आरो दा सान्दुं गोसायाव खाजि जानो बिदिनो लोगोफोर थाइगिर बिफाङा फिथाइयानो गोजौ गोजौसो नै सिनायनो नागिरा थाइगिर हानग्रोसै आरो आं दा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम दै बेरेखुमानो थाइगिर खाजि जानो नागिरलाबाय नै दासो बै 10था जादोंना ओमफ्राय 10थायावनो थाइगिर खाजि दसथा जाबाय सासे हिन्जावा नै ओंख्रि संगासिनो दङ ना एवगासिनो दं गेब्लेजोबाखै मानो बिदि हागोबाखै गोरा गोरासो माबा गोलाव एसे नांगौ र' आं खोन्थानि नै ओरै हामोनसे नै बेखौ बिदिसो हानांगौ नों ओरै हाबा बे ओरै रोदाया ओरै फैखाबाय नालाय फोरोंग्राया बे थाइगिर जानो रोङो दाबो हानो रोङा खुगायावसो गाहरदोंब्रा बांगालफ्राबो बाङालिफ्राबो थाइगिरखौ हानोनो रोङा ओरै गोलाव गोलाव सारायरा दाखालि जि आराम जाहैनाय बायदि बेजेजों एकदम हानोनो रोङा माथो नों आलुआ ना जाग्राया आरबोखाबाय गोथाव मोदोमलायथारबाय दे होदो बानलुआ गोजांलायबायलै गोजांस्रिउ लायालाय बोरैथिं ड्राइभार लाना फैदो सोरखौबासो थिनहरबाय ओमफ्राय आं लाइट लायनायनि नङा आं सिनायदों नोंसोरसो जानो नागिरदों बानलुखौ नाङाखै ओमफ्राय साखिजोब्बाय ओमफ्राय खालामलायबावबायसो साइजनि दोननांगौब्रा एसे सिम्पोलै साइज बेयाव दोन बेयाव हो मोनबा होखा दे साब्रै गाबल' सासे स' लोगोफोर दा नै थाइगिर खाजि जाखांनानै सफैबाय न'आव दा न'आव सफैनानै नै दा बन दाननो नागिरदों आरो बन थाबथानाय दङ दा बेखौ दानफायनानै सिनस'नांगौ आरो दंफां गोजौआव थाबथानानै दं नै नायलांदो नै बेलाय साल बन दंफां थाबथानानै दङ बेखौ दा गाखोनानै दानफायनांगौ आरो गोजौआव गिलु बालु गोजौआवसो नुवाखै नों नै दंफां गोजौआव औवा दालाय माबाजों थाबथादों माबे बेहायनो नै बे फुख्रि गुमैमोननि रानलांजोब्बाय नै बिथाङा गाखोलांबाय दंफाङाव मोदोमा गिलिरथार आंना गोलैयाव खेयानि नङालै दा बिनिफ्राय लागा माथो देनजारथार थादों माथो बेनोमोन आरो एन्जरा फायनालि लोगोआव सफैबाय नै खाथ्रा देनजार आयौ माथो होबाय आं गबाय गलांगासिनो
स' लोगोफोर दानखांबाय नै बनखौ गोजौनिफ्राय दानखांबाय हायाव गोलैबाय नै दा हायाव गोलैखांनानै माखासेखौ रोगाखांबाय ओमफ्राय दा नै दालायखौहाय आं दानखागासिनो दं दालायखौ दानखागासिनो दं दालाय दानखांनानै दा खावसे रोगाखांबाय गिदिर गिदिरखौ नैबे खालि गिदिरल'सै आरो दा बेखौ सेक्सनजों हास'नानै लांसै स' लोगोफोर नै दा बनखौ रोगाखांनानै नै सिनखांबाय नै मानानै दोनलायबाय नै ओमफ्राय बनखौ रोगाखांनानै सिनखांनानै दोननानै दा नै जों माबायाव थांनो नागिरलायबाय आरो स' लोगोफोर नै आरो ना सारनो ओंखारलांलायबाय दसे ना सारनो थांसैलाय बै दैसाथिं दहाय बिमानै मोननिफ्राय मुला लाबोनाय दं बे मुलाजों जानो एसे मोनबानो जायो सान्दुं गोसाथार थेवबो ओंखाम जाखांस्लाब मोनै होबोलायबाय नै स' बिदिबा लोगोफोर नायलांदो भिडिअखौ जोबजासिम स' लोगोफोरजों नै बेखौनो सारबाय दैया नैलाय नायानो थाथावा होनथारो नै थथाखालाया बोरसि लादों थेवबाबो जों खथासे एसे सारनायावनो नै बोथिसेनि बारा मोनबावबायसो एसे बुरजा मोनबाय नै बैथिं सारदोंमोन दा नैबे खथा सारफैबावबाय नायानो थाथावथाव गैयि ओंखारो नै थेवबो ना बोथिया मोनो आरो गोरलै गोरलै नास्राय गोरलै मोनो आरो थ' लोगोफोर नै जों ना सारखांनानै फैनानै नै बिदि समाव मोनबोबाय दहाय मोना बायदि मोननाया नै एसे बोथिसे जाबाय आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेहायनो जोबथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय